हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय। स' लोगोफोर नै आं दिनै ना बिदै संनो नागिरदों आरो बेखौनो लासाबलायबाय। ओरैजाय ओमफ्राय बेखौ माखासेखौ दोनबाय जानो दा बेखौ संगोन आङो। स' रेडि सामब्राम गुफुर बेनिफ्राय गंगार दुन्दियाजों उसुमैजों आरो उसुमै एसेल' होदो बांद्राय होआखिसै। ओमफ्राय बेयाव थाव एसे होबाय बेनिफ्राय पियास हाखाबाय सामब्राम ओमफ्राय बुरजा होबाय आरो मानो होनबाखि ना बिदैयाव बुरजा होबासो थावो। बेनिफ्राय नै बानलु रेडि आरो बिनि उनाव दाउ बेदर संबावगोन आं चिकेन फ्राइ खालामगोन। नैबेलाय बे दाउआ न'नि आरो दा फार्स्ट टाइम आङो नाखौ संग्रोनोसै। स' बिदिब्ला लोगोफोर नायलांदो अननानै आरो मोजां मोनोबा प्लिज लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो। स' भिडिअखौ जागायनोसै आं बिदिब्ला। खोस्लिजों होबाय थारलां आखाइया साफाखा। पियास बेखौ हरनानै लाग्रोजोबसां ना बेनिफ्राय पासफुरनखौ एसे देनोसै। नों बेरायहैगोन ना? आंनो मेथाइ लाबोफा दे। बाबुजों मा खालामनो नागिरदों? पासफुरन होनांगौ होमबासो गोथाव जायो। गोथाव दा बेखौ नाखौ ओमफ्राय दा गथा होगोन नाखौ होनोसै आं देनानै मा खालामो बाथोन देयो बेखौ माथो बाथोन देखांबाय देखांबाय बाल मा देखांखो? स' आं दा बेखौ देनोसै पासफुरनखौ एसे सल'खौ एसे खामहोबाय पियासजों बानलुजोंखौ र' मा होनदों मामि संख्रि होनो नागिरदों? होबाय संख्रिखौ? औ एबारना जुरि हादै एबारना हालदै होबाय एबारना बेखौ होनोसै एबार मा होनो बेखौ जायगाबा जायगा होबाय दोनथ'लाय दोनथ'नोसै औ हा एबार उसुमै होनोसै। बेनिफ्राय आङो नै पासफुरनखौ एसे हरबाय आरो बेनिफ्राय लाबावगोन सामब्राम गुफुर एरनानै लागोनसै। स' बेनिफ्राय आङो गानसिंसा हमनोसै। बांद्राय एवबाय थानांगौ ओरैनो जास्ट खामहोला आरो दै होनोसै आं दै होनोसै एसे नांबावगोन। एबार ना हमनोसै। दाउआ लोगो गोमाजानायखाय हारसिं दंथारोमोन मासेखौ सिथारबाय नालाय। बिदिब्ला आङो खोबहाबनोसै दसे गोदौहोनोसै। एबारहाय दाउखौ एवनोसै। रेडि नोरसिङा बिजौआनो गैला माबाखौसो मोनबोबाय आं बिजौखौ खानाय जाबायना। दाउखौ
होनोसै एबार बानलु सामब्राम मोनाबायबो माथो मालाबानो खयथा जाखोथाय टाइम जाबायबो yum yum बेखौ दसे खोबथानोसैलाय लोगोफोर बिनिफ्राय नै नाया गोदौगासिनो फुवा फुवा ना बिदै टेस्टि नुखाबायना लोगोफोर दसे एवनानै बिनि उनावहाय नोरसिंखौ हरनोसै आं खाबाय थानायखौ लायाखिसै स' ओरैनो दा होसननायखौ नायबानो जाबाय लोगोफोर खोमसि खोमलाव जालायबाय आंनि ब्लगा संख्रि बिनिफ्राय हालदै बेनिफ्राय जिरा आखिनि जालायबाय दे लोगोफोर पचफुरन माबा मिट मस्ला सरि मिट मस्ला आं नोरसिंनिबो होजोब्बाय लोगोफोर लाबाय थायासै एबार मिट मस्ला मोदोमसिबाय आइस आंनि ना बिदैया मोनबायानो रेडि जाबाय रेडि माबायदि नुखो लोगोफोर आंनि ना बिदैखौ कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदो ओरै फारसे दाउ होनो लोगोफोर नै जाबायानो ना बिदै आरो नैबे दाउ फ्राय स' आं दै होनायखौ लाबाय थायाखिसै आंनि भिडिअआ एसेनोसै मोजां मोनोबा प्लिज लाइक शेयार एन्ड कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो आं सिगाङावबो बुंखाबाय बिदिब्ला लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन